Hello, Chirangनि लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे इनफरमेशन होनो नागिरदों आरोना उदालगुरिनि नै लोगोफोर नै बे बुस्थुखौ टमेट' ना बियो lambreha होनो आरोना जोंनि चिराङाव टमेट' बांसिन टमेट' बुङो आरो ओमफ्राय lambrehaबो बुङो ओमफ्राय टमेट'खौलाय इंलिसनि बुंबाय दे ओमफ्राय lambreha होनना बुङो आरोना बेखौ ओमफ्राय नै उदालगुरियावहाय ना बेखौ pantao mwkwi होनना बुङो आरोना ओमफ्राय आङो खेमसेखालि मोनसे काहिनि जाबाय बे pantao mwkwi लाबो होनना बुंबाय आरोना ओमफ्राय आंहा आन्दायबाय pantao mwkwiथ' गैया मैगङाव किचेनाव बे pantao mwkwiया लाबोलाय बेखौ हानो होनना बुंबायना ओमफ्राय आं जा नागिरबाय थाबाय सिरिनो ओमफ्राय pantao mwkwi फान्थाव नालाय फान्थाव बै फान्थाव गोसोमा बेखौ सानबाय आङो ओमफ्राय माथो फान्थावबो गैया ओमफ्राय बे टमेट'खौसो होनदों आरोना नैबेखौसो lambrehaखौसो ओमफ्राय आं सानबाय माथो pantao mwkwiबो यानो बेनो गैया होननानै फान्थावाथ' गैयामोन नालाय ओमफ्राय बेखायनो आं नागिरलाबो मोनैनाय ओमफ्राय आं सोंस्राफैबाय आरोना ओमफ्राय माथो फान्थाव माबायानो गैया फान्थाव mwkwiयानो गैया मयथो pantao mwkwi दं होननानै सोंफैबाय ओमफ्राय बैयाव आबैमोनाव जादों आरोना बिदि खाहिनिया ओमफ्राय दाना बिदि जानायाव दाना बुंबाय बे बैयावनो दंखायोना होननानै ओमफ्राय दाना उनावहाय मिथिबाय टमेट'खौसो pantao mwkwi होनो आरोना ज' लोगोफोर जायफ्रा चिरांनि आन्दायनाङा दै मालाबा फैयोबा आरो ओरै हाबा जाफैयोबा टमेट'खौ pantao mwkwi होनो उदालगुरिना आरोना माखासे गोबांथार डायलग दङ ओरैहाय उदालगुरिनिया बे गुबुन बाथ्रा बुङो आरोना ओमफ्राय नै बेखौ टमेट'खौ pantao mwkwi होनो लोगोफोर लिबुखौ नारें खाजि होनना बुङो ओरैहाय ओमफ्राय जोंनाथ' एकदम नारें खाजि होनबाथाय बै लिबु नङि नारें खामब्रेङा बिदिखौसो नारें होनसिगोन आरोना नारें ओमफ्राय जोंना लिबुबाथाय लिबुसै आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै आंना ओरै जागासिनो नै ओंख्रिया लोगोफोर ओमफ्राय खोन्थाहरदो सोर सोर बिदि खाहिनि जादों लोगोफोर